आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी सारा बड'लेण्ड महोत्सवआव थांनानै आसामनि टुरिज्म इन्डास्ट्रि बड'लेण्डनि टुरिज्म इन्डास्ट्रिखौ लानानै माखासे बाथ्रा बुंदों। स' टुरिज्मआ मा बुस्थु बेखौबो बिथाङा बुंदों। स' बेखौ लानानै आङो मोननैसो नोंथांमोन आं बाथ्रा बुंनो नाजागोन आंनि आइडियाजों। जोंनि बड'लेण्डआव टुरिज्म इन्डास्ट्रिया जोंनि बड'लेण्डखौ माबायदि धोनि खालामनो हायो, मा बिथिङाव माबायदि जोंखौ साक्सेसफुल मोनसे काउन्सिल खालामनो हागोन, बेनि सायाव नोंथांमोन आं फंनैसो बुंनो नाजागोन। आरो बे बाथ्राया सरकाराव थानाय मानसिफोरनि थाखाय नङा, बे बाथ्राया जाबाय जों नों आं मानसिफोरनि थाखायसो आं बुंगोन बाथ्राखौ, जास्ट फर मटिभेसननि थाखाय। नोंथांमोना मोजाङै नोजोर होबा नुनो मोनगोन जोंनि नर्थ इस्टआव एसेबां मिथिंगायारि मोनसे सिनारि दङ, नाथाय बै जायगायाव टुरिज्म इन्डास्ट्रिया सबसे दुर्बल। खायसे खायसे हादर दं, बुहुमाव ओरैबायदि हादर दं जेरै मालदीव। बे मालदीव बादि हादराथ' टुरिज्म इन्डास्ट्रिनि हेफाजाबैनो थांना दङ। थाइलेण्डनि बेंकक बा थाइलेण्डनि माखासे बेबायदि जायगा, इन्ड'नेसियानि बेबायदि माखासे जायगाफोर जायफोरा टुरिज्म इन्डास्ट्रिनि थाखाय बिश्व बिख्यात। आमेरिकानि हलिउड जेराव माखासे गोमोथाव फिल्मफोरखौ बानायो, नाथाय बैबो टुरिज्म स्पट, टुरिज्म हटस्पट मोनसे। स' बेबायदिनो बुहुमाव ओरैबायदि जायगा दङ स' टुरिज्मनि थाखाय बिश्व बिख्यात। नाथाय जोंनि इन्डियाया टुरिज्म इन्डास्ट्रियाव बुंनो थाङोबा दाबो जोबोर गोग्लैसोनाय। आरो बिनि मादाव जोंनि नर्थ इस्ट जि इन्डिया, बे नर्थ इस्ट इन्डिया जाबाय टुरिज्मनि थाखाय सबसे बेस्ट प्लेस होननानै बुंगोन। खारन इन्डियानि खाथियाव बुहुमनि बयनिख्रुइ गोजौसिन हाजोमाला हिमालया दङ। आरो बै हिमालय फार फार बड'लेण्डआ दङ, नर्थ इस्टनि गुबुन गुबुन हादरसाफोरा दङ। बिनिखायनो बेवहाय टुरिज्म इन्डास्ट्रिखौ जुदि जोबोर मोजाङै जुदि मावफुंनो हायोबा मोनसे जोबोर गोख्रों मोनसे बेवहाय रेभिनिउ जेनेरेट जागोन होननानै आं सानो। जुदि बड'लेण्डनि बेलायाव बुङोबा, बिटिआरनि बेलायाव बुङोबा, बे हिमालय फार फार नालाय, स' हिमालय फार फार भुटानजों नांजाबनाय। स' इन्ड' भुटान बर्डार ओनसोलाव ओरैबायदि मोनसे गेदेर टुरिज्म हटस्पट जानो हागौ। बेवहाय जों जुदि नांगौ बादि जुदि साइन्टिफिक मेथडजों, इक' फ्रेन्डलि मेथडजों जुदि बैखौ डेभेलप खालामोबा थारैनो बेनिफ्राय गोबां रेभिनिउ जेनेरेट जानायनि चान्स दङ लोगोफोर। नाथाय बेवहाय माखासे जेंना दङ। बे खामानिखौ बिटिआर सरकारा हारसिङै मावनो हानाय खामानि नङा बेयो। आसाम सरकार आरो भारत सरकार बे मोननैया लोगो नांनांगोन। आरो काउन्सिल सरकार, बिटिआरनि जि सरकार, बै मोनथामा लोगो नांनानै जुदि बेखौ जोबोर गोख्रोङै नाजायोबा बे मोनसे साक्सेसफुल फिथाइ महरै नुजाथिगोन। नोंथाङा मिथिगौ भुटाननि खाथि खाला ओनसोलाव जेसेबां माने भुटानजों नांजाबनाय लामा दङ, दैमा दङ, बैफोर जायगाफोराव टुरिस्टफोर फैयो ना। जोंनियाथ' बोसोरनि जि गोदान बोसोर जोबनानै जेब्ला बोसोर गोदान फैगोन बै समाव जों बैहाय पिकनिक जानोसो थाङो। नाथाय बै पिकनिक स्पटआव जुदि नांगौ बादि मडार्न स्टाइलाव जुदि टुरिज्म हटस्पट जुदि खालामनानै होयोबा, बैहाय माखासे कनस्ट्राक्सन जुदि क्रिएट खालामबा, इक' फ्रेन्डलि माखासे जुदि कनस्ट्राक्सन जुदि क्रिएट खालामोबा, गोबां साइन्टिफिक मेथडजों गोबां टेलेन्ट एक्सपार्ट बा साइन्टिस्टफोरखौ लाबोनानै बै जायगायाव सार्भे खालामनानै बैहाय जुदि बेबादि जुदि मावफुङोबा नोंथाङा थारैनो बेनि गोमोथावखौ नुनो मोनगोन। माने आं बे बाथ्रा बुंनायनि जाहोना जाहैबाय, खनसे आङो अन्ध्र प्रदेशनि मोनसे जायगायाव थांदोंमोन, कुप्पम होननाय जायगायाव थांदोंमोन। कुप्पम बेवहाय मोनसे ट्रेनिंनि थाखाय थांदोंमोन, माने मडेल साइन्टिफिक मडेल बानायनायनि ट्रेनिंआव थांदोंमोन। बिटिआर सरकारा दैथायहरदोंमोन। बैहाय जाय जायगायाव थांदोंमोन मोनसे समाव बियो अन्थाइ गोजामोन, फांसेबो बिफां गैयामोन। नाथाय बै जायगाया दा ओरैबायदि मोनसे एनजिअनि मोनसे जायगा, बियो हा बायनानै लानाय हा, बैखौ ओरैबायदि मोनसे मडिफाइ खालामनानै मोनसे ग्रिन गोथां महर होबायना। नोंथाङा साननाय नङा जे बे जायगाया मोनसे समाव बेरेन रक्स, माने बिफां लाइफां गैयै बेबायदि अन्थाइ गोजा ज्राव ज्रावमोन होननानै नोंथाङा आइडियाखौनो खालामनो हानाय नङा। ओरैबायदि गोमोथाव गोमोथाव, माने बै जायगायाव मोनफेर बिफां माखासेखौ लाबोनानै बेयाव साइन्टिफिक मेथड इउज खालामनानै गायदों। आरो गासै ओनसोला दा मा जाबाय, गोथां गाबनि जाबाय। स' जोबोद गोमोथाव। स' गोसो खालामबा बेबादि जों क्रिएट खालामनो हायो। जोंनि बड'लेण्ड ओनसोलावथ' बेबादि माने बांद्राय बिफां गायनायनि थाखाय हार्ड लेबारनि गोनांथि गैया। खारन जोंनि आसामाव मा बिफाङा ओरैनो रज'खायो, जोबोर इजियैनो रज'यो। हमनानै ला नोंथांमोना जुदि बगामाथिखौ लायोबा, बै बगामाथियाव जों जुदि बैखिनि ओनसोलखौ जों जुदि कमप्लिटलि मडिफाइ जुदि खालामनानै होयोबा, वर्ल्ड क्लास जुदि टुरिज्म हटस्पटआव मडिफाइ जुदि खालामनानै होयोबा मा जागोन नोंथांमोना आइडिया खालामनो हानाय। नोंथांमोना मिथिगौ गवानि बिचआव माबायदि बेलेग हादरनि टुरिस्टफोरा फैयो, फैनानै बै जायगायाव माने थाफैयो। लैथोफोराव मा दं, जेबोथ' गैया। नाथाय बैहाय माखासे हटेल इन्डास्ट्रि जोनोम जादों, नोंथाङा बयबो मिथिगौ। स' बै जायगायाव जुदि टुरिस्ट हटस्पट जुदि खालामनानै होयोबा बैहाय मा मा बुस्थुआ फैगोन, हटेल फैगोन, लामानि बाथ्रा फैगोन। आरो लामानि बेलायाव नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन, हिमालय फार फार जुदि जों जुदि गोग्गोम मोनसे
लामा बानायनानै होनो हायोबा आरो ससेयावनो जुदि हटेलनि बेबस्था जुदि थायोबा स' गोबां बेबायदि जायफोरखौ जोंनो नांगौ सासे टुरिस्टनि गोनांथि जायो बैबायदि जों जुदि बेहाय इनभेस्ट खालामनानै जुदि मावफुङोबा बेवहाय जों साक्सेस जानायनि चान्स दं आरो आसामाव जेसेबां जाति जनजाति दङ जेसेबां जनगोष्ठी दङ बैसोरनि कालचारखौ जुदि जोबोर हाई लेभेलाव बै जायगायाव जुदि दिन्थिफुंनाय महरै जुदि बैहाय गायसनोबा अब्ला थारैनो बे टुरिजम इन्डास्ट्रिया जोबोर साक्सेसफुल जानो हागौ बिश्वजित दैमारि सारा बिनिखायनो बुंदों जोंनि जे इन्दि एम्फौ बा इन्दि खुन्दुंनि जे इन्डास्ट्रि बेखौ बैफोराव जों श' खालामनो हागोन जोंनि मोसानाय कालचाराथ' थागोनानो बेजों लोगोसे बै जे इन्दि एम्फौ बे इन्दि एम्फौनि मोनसे स्पेसियेलिटिया जाहैबाय मा बेखौ बुहुमनि रावबो हादराव मोना अनलि इन्डियायाव मोननाय जायो बेबो नर्थ इस्टआवल' मोननाय जायो आंनि मिथिनायाव चाइनायाव एफा एनै मोनो जानांगौ भुटानाव एफा एनै मोनो जानांगौ नाथाय बेखौ मेजर भाबै मोनो जोंनि आसामाव बा नर्थ इस्टनि गुबुन स्टेटफोरावबो मोननो हागौ नो डाउट बेनिखायनो बे इन्डास्ट्रिया बुहुमनि मानसिफोरनि थाखाय मोनसे गोमोथाव इन्डास्ट्रि बेनिफ्राय जि सोमजियो बै जिनि जि क्वालिटि बेबो जोबोर हाई लेभेलनि आरो बेखौ जोङो एक्सपर्टबो खालामनो हागोन जाबायदि आसामाव साहा इन्डास्ट्रिया जोबोर मुंदांखा थिग बे जि खुन्दुंना बेबो जोबोर मुंदांखा जानो हागोन जुदि मोजाङै नाजायोबा इन्दि खेथिखौ जुदि मोजाङै मावोबा इन्दि बिफांनि जि आबाद बेखौ मोजाङै मावनानै जुदि बे एम्फौखौ फिसिनो हायोबा बेखौनो बिथाङा बुंदों स' जायखिजाया जों बै जि टुरिजम हटस्पटआव ओरैबायदि बुस्थुखौ श' खालामनो हानांगोन जाय मुवाया बुहुमनि गुबुन हादरनि मानसिफोरनि थाखाय गोदान जायो आरो बेखौ नायनो थाखाय जों बे जायगायाव फैयो आरो बै जायगायाव मा खालामनो हाबावगोन जों नोंथांमोना नाय बै जि हिमालय आरो आसाम बर्डार बिटिआरनि बर्डार बै ओनसोलाव माखासे रिसार्च इनस्टिटिउट रिसार्च सेन्टारबो बानायनो हागोन बाय'लजि जुल'जिजों रिलेटेड बेबायदि रिसार्च सेन्टारबो गायसननो हानायनि सुबिदा दं नाथाय लामाया थिग जानांगोन बेहाय मा जानांगोन हाइफाइ लामा जानांगोन आप टु थारमाने हमना ला सिक्किमनिफ्राय हमनानै आं सिक्किमखौनो हमबाय सिक्किमनिफ्राय हमनानै ओरै वेस्ट बेंगल जानानै फार जुदि आप टु अरुणाचलसिम जुदि बे हिमालय फार जुदि लामा बानायनानै होनो हायोबा जोबोर हाइफाइ लामा डाइरेक्ट कानेक्सन आरो बेबायदि जुदि बानायनानै टुरिजम इन्डास्ट्रिखौ जों मडिफाइ खालामोबा थारैनो साक्सेसफुल जायनि जेबो बाथ्रा गैया बेनिखायनो बेवहाय गोनांथिया गिबियाव जाबाय लामानि गोनांथि दङ फार्स्ट टाइमाव लामानि गोनांथि दङ आरो बै जायगायाव बेबायदि मडिफाइ खालामनो थाखाय जोंनि मोनथामबो सरकार नाजानांगोन मेनलि भारत सरकार आसाम सरकारा बेवहाय गोख्रों स्टेप लानांगोन आरो काउन्सिल सरकाराबो बेवहाय गोख्रों स्टेप लानांगोन आरो बेजों लोगोसे बै जायगायाव मा नांगोन सिकिउरिटिनि बाथ्रा फैगोन सिकिउरिटिया नो टेनसन जोंनि आसामाव सिकिउरिटिनि जेबो प्रब्लेम जानाङा आं बेबायदि सानो खारन जोंनि भारत सरकारा बेखिनिखौ सिकिउरिटि होनायाव जेबो प्रब्लेम जानाङाखै आं नुदों स' हाई सिकिउरिटि होनांगोन बेयाव सिकिउरिटि जुदि होआबा गोबां खैफोद जानो हागौ बेखौनोथ' बिश्वजित दैमारि सारा बुंदोंना जि जायगायाव रैखाथि गैया बै जायगायाव रावबो टुरिस्ट फैया बेखौ नोंथाङा बयबो मिथिगौ बेनिखायनो जि जायगायाव टुरिस्ट फैयो बै जायगानि मानसिफोरा लयेल जानांगोन बै जायगानि सुबुंफोरा हेल्पफुल जानांगोन सापर्टिभ जानांगोन आरो सबसे इम्पर्टेन्ट पइन्टआ जाबाय मा सोलोंथाइ गोनां जानांगोन जुदि सोलोंथाइ गोनां जायो अब्लासो बै गुबुन हादरनिफ्राय फैनाय मानसिफोरखौ जोङो मोजाङै आलासि बादि सोंनानै हरनो हागोन स' बै एरियाखौ बरलेण्ड एरियानो टटेलि मोनसे टुरिस्ट प्लेस बादिखा बेनिखायनो बिश्वजित दैमारि सारा बे बाथ्राखौ बुंनो नाजादों स' नोंथांमोना बिथाङा मा बुंदों बेखौ खोनासंनानै लाबानो जाबाय आं बेखौनो बुंगोन जोंनि दा थानाय सरकारफोरा बरलेण्ड ओनसोलाव टुरिजम इन्डास्ट्रिखौ डेभेलप खालामनो थाखाय नाजानांगौ गोख्रों नाजानांगौ बेनि थाखाय जायफोर एक्सपार्ट सुबुं बैसोरजों सावरायनानै माबायदि बिटिआरखौ मोनसे टुरिस्ट प्लेसाव जों कनभार्ट खालामनो हायो बेखौ जों नाजानांगौ नोंथांमोना जुदि मोजाङै हिसाब खालामनानै नायबा ताजमहल आरो जोंनि आसामनि गुवाहाटियाव थानाय जि कामाख्या मन्दिर बे कामाख्या मन्दिरा टुरिस्टफोरनि थाखाय बैहाय जायफ्रा खुलुमनो थाङो बिनि थाखाय बेसेबां रां आरजियो बेखौ हिसाब खालामनानै नायबा नोंथांमोना गोमोहाबगोन ताजमहला 1 बोसोराव बेसेबां करर आरजियो बेखौ नोंथांमोना जुदि इन्टारनेटआव सार्च खालामबा नोंथांमोना गोमोहाबनो हागौ स' बेबादि टुरिजम इन्डास्ट्रिनि जि पावार जि गोहो बे जोबोर पावारफुल जोंनि इन्डियायाव बहुत मन्दिर दङ ना बै मन्दिरफोरनि टटेल जुदि नोंथांमोना जुदि बिनि रेभिनिउखौ जुदि नायोबा नोंथांमोना गिनो हागौ स' मोनसे मन्दिरानो जुदि एसेबां मानसिखौ जुदि आकर्षण खालामनो हायोबा जोंनि भुटान बर्डाराव जुदि बेबायदि मोनब्रै मोनबासोबाबो बा मोनफ्रोम डिस्ट्रिक्टआव मोनसेबाबो जुदि टुरिजम हटस्पट जुदि खालामनानै हायोबा एबा मोनफ्रोम जिल्लायावबो मोनसे जुदि टुरिजम हटस्पट इन्ड' भुटान मोननै हादरजों लोगो नांनानै जुदि टुरिजम हटस्पट जुदि बानायनो हायोबा अब्ला बेनि जि रेभिनिउ बेनिफ्राय जि जेनेरेट जागोन बे बेसेबां जानो हागौ आरो बेनि थाखाय जोंनि बरलेण्ड ओनसोला बेसेबां लाब जानो हागौ बेसेबां मानसिया संस्थापन जानो हागौ गावनि आथिङाव गसंनो हागोन बेखौ नोंथांमोना आइडिया खालामनानै फोजोबनो हानाय नङा स' मोनसे टुरिजम हटस्पट मिन्स बेहाय खमसे खम 10-20 हाजार मानसिया बेहाय एन्ट्रि जानानै थागोन एंगेज जानानै थागोन स' गोबां मानसिया मा जागोन खामानि मोनगोन tourism
होननानै बुङोब्ला जों फार्स्टआव जों गावनो मोनथिनांगोन जे जोंहा बड'लेण्डआव बेबायदि मा दं जायनि गेजेरजों जोङो गुबुनफोरखौ जोङो गोसो बोनो हायो, बिसोरनो जों फोरमायनानै बिसोरखौ बिथिं बोबोनो हायो, बिसोरखौ बेवहाय नायफैहोनो हायो, बिसोरखौ बेवहाय फैनानै बेफोरखौ उपभोग खालामहोनो हायो। बे जोंनि बिबान, जोंनि सुजुगफोरखौ मा दं बेखौ जोङो नायगिरनांगोन। आरो मोनसेया जाहैबाय मानसिफ्रा मा लुबैयो, मा हास्थायो, जिउआव माबायदि लुबैयो, बिसोरनि बेफोर लुबैनाय हास्थायनायफोरखौ जोङो बड'लेण्डआव बानायनो हायो नामा? जायनि थाखाय बिथांमोनहा जोंनि बड'लेण्डआव फैयो, जोंनि बड'लेण्डआव बेरायफैयो। जों बेखौबो नायनो रोंनांगोन। मोननै, मोनसेया जोंहा मा दं, मोनसेया मानसिया मा लुबैयो, बिसोरनि लुबैनाय बायदि आबहावा, बिसोरनि लुबैनाय बायदि जोङो जेसेबां सुजुग सुबिदा जों बेफोरखौ बोरै दानानै होनो हायो। जोंनि बड'लेण्डआ दिनैनि दिनाव गुबुनफोरजों जेब्लायबो नोजोर होजानाय मोनसे फिसा हादाब। बे बड'लेण्डखौ दिनै भुटान सेरफाङाव थानाय बे फिसा जायगाखौ दिनै भारत हादरनि गासै मानसिफ्रानो मोनथिगौ। आरो भारतल' नङा, दिनै भारतनि बायहेरायावबो गोबां गुबुन हादरफ्राबो मोनथिगौ। बर'नि सोमोन्दै बयहाबो मोनथिनो हाबिलास दं। आरो दिनै बेनि जि मोनसे जोंनि हाबाफारि बड'लेण्ड महोत्सब, बेनि गेजेरजों जिखिनि बाथ्राफोरखौ आरो दिनै मोनथिनो मोनदों, बेखौ लानानैबो बर'नि सोमोन्दै मोनथिनो आरो बयबो नाजागोन, बड'लेण्ड सोमोन्दै मोनथिनो बयबो नाजागोन। दा बेखौ जों माब्रै खाबु खालामनानै जोंनि बेफोरखौ नायहैनो हानाय, मोनथिनो हानाय जों खालामनो, बिनि थाखाय जोंनि बड'लेण्ड सरकाराबो बिबान लानांगोन, रायजो राजायाबो बिबान लानांगोन। टुरिज्मनि सेक्टरखौ जों डेभेलप खालामनांगौब्ला जोङो टुरिस्ट फ्रेन्डलि जानो हानांगोन। जायफोर दावबायनो फैयो, दावबायारिफोर, बिसोरजों जों गोसो गोरोबनो हानांगोन, बिसोरखौ जों लोगो बायदि बेबहार खालामनो हानांगोन, बिसोरखौ जोङो रैखाथि होनो हानांगोन। बेवहाय फैनानै जाहाथे रावनिफ्रायबो गाज्रि बेबहार मोना, आरो बिस्रा जाहाथे खुनु जोंनि बे बड'लेण्डआव फैनानै खैदां खैफोद जाया। आरो माबाफोर बेफोरबायदि जेंना ओंखारोबा, समस्या जायोब्ला बेखौ मदद होनो जों बड'लेण्डनि मानसिफ्रा जों आवगायलांनो हानांगोन। बेबायदि मोनसे आबहावा जुदि जों दानानै लानो हायो, अब्ला जोङो टुरिस्टनि बिथिङाव, टुरिज्मनि बिथिङाव जों गोबां खामानि मावनो हागोन आरो गोबां जाफुंसार जों खालामनो हागोन। जों टुरिज्मनि बेलायाव जोंहा दा गावहानो गोबां दं। जोंनि दानाय लुनायनि गेजेरजों दासो मन्थ्रिया बुंलांदों, बेफोरखौबो मानसिफोरखौ जोङो नायफैनो हानाय, बेफोरखौ मानसिफ्रा गोरलैयैनो जोंनिफ्राय मोननो हानाय, बे राहाखौ लानानैबो जोङो टुरिस्टफोरनि मोनसे सेन्टार हिसाबै डेभेलप खालामनो हायो। जोंनि जिथु इन्दि सेरिकालचारनि बेलायाव इन्दि दानाय लुनाय, इन्दिनि जिथु प्रडाक्शन, दिहुनथाय, बे मुलुगनाङै बयनिबो मोनसे हास्थायजानाय आरो बयनिख्रुइबो इम्परटेन्ट बेयो मोनसे जि, आरो बेखौ बयबो लुबैयो। गतिके बे इन्दि जिखौ जों माब्रैहाय बानायो, एम्फौ फिसिनायनिफ्राय लानानै, इन्दिनि आबादनिफ्राय लानानै, जोङो खुन्दुं दिहुननायनिफ्राय लानानै, जि दानायनिफ्राय लानानै, आगर आखाइनिफ्राय लानानै जोङो मोनसे बेखौ ओरैबायदि प्रजेक्ट खालामनो हायो, जाय प्रजेक्टखौ बुहुमनि मानसिफ्रानो नायफैयो। आंहा मोनसे एक्सपिरियेन्स दं। जोङो आसामाव इन्टारनेशनेल कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि जोङो एग्जिकिउटिभ कमिटि जेला खुङो, अब्ला आङो जोंनि इन्टारनेशनेल जि डेलिगेट्सफोर फैदोंमोन कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि, बेखौ बड'लेण्डआव लांदोंमोन, उदालगुरियाव आरो तामुलपुराव। आरो जेला बेवहाय लाङो, बिसोरखौ गामियाव लांनानै गामियाव एम्फौ फिसिनायखौ, गोरिब न'खरा, माहाजोनफ्राथ' एम्फौ फिया, गरिबासो फियो आरोखि। सबसे गरिब जोंनि गामियावनो लांदोंमोन आरोखि, न'आनो गैया आरो बयनावबो नागिरबाय, बे गरिब न'खरनावसो
एम्फौआ फिसिगासिनो दं आरो मा माहाजोनफ्रा फिया थानोनो न' गैया उन्दुनो न' गैया बेवहाय थांनानै बिसोरो नुहैबाय बेवहायनो ओंखाम संग्रा बेवहायनो उन्दुग्रा बिसिना आरो बे खनासेयावनो एम्फौआ फिसिगासिनो दङ बेवहाय माखासे एम्फौ गोरलै इन्दि बिलाइ जागासिनो दं माखासे एम्फौआ मोननानै एकदमबारे रिजार्भ लागासिनो दं आरो माखासेया फिथोब थैबाय ओरैबायदि गासिबखौबो दिन्थिनो हादों आरो दिनै बेखौ नुनानै बेखौ लानानै जेब्लायबो बिथांमोना जेरावनो लोगो मोनो बेवहाय बुंबाय थायो आरो बिसोरो बिनि थाखाय थाफैनो नागिरदों बेखौ सोलोंनो नागिरदों गावसिनावबो इन्डिया जागोन नामा बेखौ नायनो नागिरदों देग्लाय कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशनाव जोंहा क्रिस्ट'फार कालिला होननाया चेयारमेन जाबाय चेयारपारसन बियो आफ्रिकानि जाम्बियानि दा बिथाङा दाख्लै आंनो मोनसे कन्डिसन होदों चेयारमेन जाखांनाय लोगो लोगो जे आं आसामाव बे 6 दाननि गेजेरावनो थांथारगोन आरो आंनि थांनाय पारपासा जाहैबाय इन्दि एम्फौ इन्दि जि आरो सासेबाव आफ्रिकानिनो बेबो एमपि आंखौ बिराद गाज्रि मोनलायनानै थाबाय माने गावसोरनो इनभाइटेसन हरैनि थाखाय इनभाइटेसन हराबा बिसोरो फैनो मोना हगार हरा ओंखायनो दाख्लै आं बेनोबो खोथा होबोबाय जे बिसोर आफ्रिकानि मानसिफ्रा बिराद माने इन्टारेस्ट होदों दा इन्दिखौ बोरै दिहुनो एम्फौ फिसिनायनिफ्राय लानानै बिसोरो सोलोंफैनो गोसो नायफैनो गोसो आरो आं सानो बे 3-4 दाननि गेजेराव बिथांमोना अलरेडि फैगोन खोथा होदों दा बिनि गेजेरजों आं मानो बुंदों बाथ्राखौ नायदो जोंनि जिथु कालचार हारिमु एम्फौ फिसिनाय इन्दि लुनाय बियो इन्टारनेसनेलि मानसिफोरनि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट बेसेबां गोनांथि गतिके बेखौबो जुदि जोङो मोजाङै खालामनो हायोब्ला बिनि गेजेरजोंबो टुरिजिमा जानो हायो बाखि जोंनि मोसानाय मुसुरनाय बेफोरथ' दं कालचाराव जों जुदि गोबां हादोर जुदि जों बेरायो जों नुयो जे बिसोरनाव गावसिनि लकेल कालचारफोरखौ दिन्थिनायनि मा राहा दं दा जोंहा जुदि क'क्राझाराव सानफ्रोमबो इभिनिंआव आं जेलाबो होनबाय थायो जे 1 घन्टा बा 2 घन्टानि जेब्लायबो जुदि कालचार प्रग्राम जायो अब्ला क'क्राझाराव थांनाय मानसिफ्रा बायह्रानि जालायलायनो नाङा डमेस्टिक आसामनिब्लाबो बेंगलनिब्लाबो बा जायखिजाया थांनाय मानसियानो क'क्राझाराव बेरायोबा मोना समाव बे कालचार प्रग्रामखौ नायगोन जेराव बागुरुम्बा नुगोन जेराव बारदै सिख्ला नुगोन जेराव रोनसोन्द्रि नुगोन जेराव फिसा फिसा बर'नि माबा मोनसे हारिमु जेराव फिसा मोनसे ड्रामाटिक जों कालचार माने प्रग्राम जों बानायगोन आरो बेखौ मानसिफ्रा नायगोन दा बेफोर सिम्पल बुस्थुफोरखौ जों खालामनो हायो दा जोंनाव समस्या मा जायो मानसिफ्रा थांबाय क'क्राझाराव बा थांबाय अदालगुरियाव भैरबकुन्द'आव आरो भैरबकुन्द'खौ नायनानै बेरायनानै हाबा दखानाव ओंखाम बोथिसे जाबाय जोब्बाय मा खालामनो दा मानसिफ्रा